हेल' लोगोफोर, गुड मर्निं। दायो गोथार मंगलबार सानाव आङो ओंखारबोबाय, ओमफ्राय दायो थांगासिनो दङ हनुमान मन्दिराव, राम मन्दिराव। स' बेयाव दर्शन खालामनानै स्ट'र खुलिसिगोन। ओमफ्राय आरो मोनसेबाव, दिनै जों गामियाव सासे आलासि फैगोन। स' बे आलासिखौ आं जुदि लोगो हमनो थांनाय जायोबा नोंथांमोनखौ देखायगोन आङो। आरो जुदि माबा मोनसे प्रब्लेम जानानै थांनो हायाबा होमबाना देखायनो हानाय नंला। स' दायो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, बे भिडिअआव मा मा जालांगोन ना। दायो मरनिं ओंखारबोबाय आरो हनुमान मन्दिराव फैबा खैराबारि कलेज बारनानै मोनगोन आरो ना। बे जोंनि खैराबारि कलेजनिया, ओमफ्राय बै हायार सेकेण्डारि आरो लोगोफोर, नैबे हायार सेकेण्डारि, नै हायार सेकेण्डारि। ओमफ्राय बेखौ बारनानै नैया मन्दिरखौ मोनखाबाय अलरेडि। थ' दायो आं एसे दर्शन खालामनो थांसै। स्ट'राव मानसि भिर जायो दिनै, मैया बिराद मानसि। नाय मानसि ओरैबायदि भिर। दायो आं प्रसाद जाबाय, ओमफ्राय जाबाय आरो दर्शन खालामनाय। दायो थांनोसै स्ट'रसिम, ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो फट'खौ देखायनोसै। नायदो, जय श्री राम। उफ, नैनि स्कुलनि स्टुडेन्टफ्राबो थाङो खुलुमनो। नैया कलेज स्टुडेन्ट, स्कुल स्टुडेन्ट दंजोबो। कलेजाबो बिराद हिट जाबाय जोंना खैराबारिनिया। खालि गामियाव थांगासिनो दङ, जों गामियावनो फैगोन नालाय सारा। थ' सारखौ नायनो थांगासिनो दङ, दाबो सफैथ'वाखै। जोंनि गानजा सकआव फैखांबाय, नबिन नार्जारि सकआव। ओमफ्राय दायो नबिन नार्जारि बिथाङाबो रुंसारि जालांनाय नालाय, बिथांखौ लोगो हमनो थांदों बियो न' बिस्रानाव। आरो प्लास दायो बेखौ लोगो हमखांनाय जों गामियाव फैगोन आरोना, जोंनि बरबालिस्टा सेलायमारियाव। थ' बेयावनो लोगो हमगोन। बेखायनो आङो दखानखौ स्ट'रखौ दसे बन्द' खालामनानै दायो गामियाव थांगासिनो दं आरो लोगोफोरनि। दायो लोगो हमग्रा मानसिफोर गोबां नेना दङ। दायो मानसि फैयाखैनो दाबो, खिन्थु नेबाय थादों बिराद मानसि। नाय जों गामिनिखौ वाह। फाय मोनफैथ'वाखैनो दखन दाबो। हा औ हारसिंनो फैदो आदा। इस हायनो अ या दायो फैहांबायनो। ओमफ्राय गामिनिफ्रा नैया फुरा रेडि तैयारावनो रेडि खालामनानै नैया आंना। दायो सारा अलरेडि सफैखाबाय, नैया फैगासिनो दङ। आं एकदम लामायावनो नेना दङ। सारखौ फार्स्ट आं बरायगोन होननानै आर'नाइ गांसेजों। स' लोगोफोर नायदोलाय नोंथांमोना। मा सिरि सिरि फायबाय। दायो लोगोफोर सारखौ welcome खालामनानै गासिबो फैग्राफोराबो आरो नेग्राफोराबो गासिबो सारखौ बरायनानै सिङाव लांगासिनो दङ। ओमफ्राय सेथ्लायावबो गोबां मानसि नेगासिनो दङ सारखौ बरायनो थाखाय, नायनो थाखाय। लोगोफोर, स' भिडिअखौ नायदो नोंथांमोना जोबजासिम, अब्लासो मिथिगोन मा मा जागासिनो दङ बेयाव। इउटुबार खाथि इउटुबार जानो हागोन आं। सिथ्ला बिराद मानसि दं ना। बा औ गावबा गाव नायलाय। बा फुरा फुल गेदारिं मानसिफोर। जा गरमलाय लोगोफोर, सारखौ बाहेरावनो फेननि सिङाव जिरायनो होबाय लोगोफोर। स्टेन्ड फेन अलरेडि बेयाव दंखायो, बेखायनो सारखौ फेननि सायाव बार लानो थाखाय जिरायनो होबाय लोगो। दायो लोगोफोर जोंनि सेलायमारि गामिनि बयबो रायजो राजा बिथांमोना सासे सासे फैनानै मान बावदों सार बिथांखौ। आरो लोगोफोर गुबुन गुबुन गामिनिफ्रायबो फैदों, गोजान गोजाननिफ्रायबो सारखौ लोगो हमनो फैदों, मान बावनो फैदों लोगोफोर। ओमफ्राय दायो आं अलरेडि फार्स्ट आं मान बावग्रोबाय, दहायावनो लामायावनो बावग्रोबाय, नोंथांमोना नुखाबाय। ओमफ्राय दायो गोबां गोजान गोजाननि फैनायफोरा मान बावनो लादों लोगोफोर। नैया गासिबो साफा साफानो मान बावगासिनो दङ सारखौ लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायोनो गरमा देन्जार धामाका गरम होगासिनो दङ। ओमफ्राय सारा गरम मोनगोन होननानैनो स्टेन्ड फेन लाबोना दोनखादो। स्टेन्ड फेन होनायलाय सारनि बुंनाय माथोखौ खोनानाय एसे प्रब्लेम जादों। स्टेन्ड फेना ओरैबायदि आवाज थारमाने सारनि माथोखौनो खोनाया, बेखायनो बयबो गावबा गावनो सासे सासे रायज्लायनानै सारदों ओमफ्राय मान बावगासिनो दङ लोगोफोर बिदिनो। दायो थांसिगोन। सारा दायो ओंखाम जाखांनानै दसे रेस्ट लानानै ओंखारबोबाय लोगोफोर। आरो दस्रा जायगायावबो थांनो थायो नालाय, बेखायनो थाब थाबनो ओंखारबोनानै थांसिगोन बियो। आरो बिथांजों फैफानाय गासिबो बरायना लाबोनाय बिथांमोनाबो थांसिगोन, ओंखारलांसिगोन। ओमफ्राय जोंनिफ्रायबो बिदाय हरसिगोन सारखौ। नैया ओंखारबोबाय सारा। औ दे सार। जा भिर जादों आरो ना लोगोफोर, जोंनि गामिनिल' नङा, गोबां गोजान गोजाननिफ्रायबो फैदों सारखौ लोगो हमनो, नायनो थाखाय, बरायनो थाखाय लोगोफोर। नैया गारि दोननोबो जायगा गैया, जोंनि सेलायमारिनि लामाया ओरैबायदि गाज्रिखा लोगोफोर। दिनै गोबां बोसोर जाबाय रावबो नुसुनाखै बे लामाखौ, गाज्रि आरोना, रावबो दाबो नुसुनाखै। नैया नाय, अ माइ गड। बिराद मानसि गेदारिं आरो न' सिङाव हाबदो। दायो सारखौ बरायनो मोननानै बिराद गोसो गोजोनबाय लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनखौबो देखायनो मोननानै गोसोआ गोजोननाय मोनबाय। बयबो नायनानै शेयार खालाम, साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर। Thank you so माच। जोंनिफ्राय बेनोसै, स्पेसियेलि आं सारखौ देखायनो थाखायनो दिनैनि बे ब्लगा लाबोनाय जादों लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव। दायो सारा थांबाय जों गामिनिफ्राय आरो दस्रा गामियाव थांगासिनो दङ बिथांमोना, थ' थांथोंसै। आङो दायो स्ट'रखौ लायनोसै लोगोफोर। Thank you so much, bye bye लोगोफोर, बयबो नायबानो जाबाय।